हेलो लोगोफोर, आङो सिगांनि भिडिअआवहाय हेपि एप्सआवहाय बोरै एकाउन्ट खुलिनाय जायो आरो भिडिअफोरखौहाय बोरै आपल'ड खालामनाय जायो आरो माबोरैहाय इनकाम खालामनो हायो बेखौहाय खोन्थानाय जादोंमोन। सिगांनि भिडिअआवहाय आङो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन जे बे हेपि एप्सआवहाय गासै 1000 फलोवार्स नांगौ आरो बेबायदिनो मनेटाइजेशन जानो थाखाय 50,000 भिउस जानांगौ, अब्लानिया बे एप्सआवहाय मनेटाइजेशन जागोन आरो बेबायदिनो फैसा मोननायनि राहाफ्रा जागोन आरोखि, जागायगोन। दा बेवहाय फलोवार्सखौहाय बोरैहाय मोननो हायो बेनि सोमोन्दैहाय आङो खोन्थानो थाखाय थाम-थिम जादों। अब्ला एप्सआवहाय थुनानैहाय अपेन खालामनि हेपि एप्सआव। हेपि एप्सआवहाय आङो थुबाय। अब्ला हेपि एप्सआवहाय थुबाय। एसे सम लायो नै बेयावनो, नेटआ एसे स्ल'। अब्ला बेबायदिनो राइट साइडथिंहाय थुनांगौ, प्रफाइलावहाय राइट साइडथिं गाहायाव थफ्ला खाथ'नाय दं, प्रफाइल लिरनाय दङ, बेहाय आङो क्लिक खालामबाय। अब्ला बेयाव डाइरेक्ट नोंनि भिडिअ होनाय बे नोंनि एकाउन्ट प्रफाइलावहाय फैयो। बेयाव फैबाय नै, बेयाव नायदो। बेवहाय नोजोर खालाम, फलोवार्सआ आंहा नैबेयावहाय 46 जानानै दं, ओमफ्राय फल'यिंआबो 46 नो। थारमाने आङो गुबुनफोरखौ 46 जन आङो फल' खालामबाय बे एप्सआवहाय खुलिनानैहाय। 46 जनल' आङो फल' खालामदों गुबुनफोरखौ, आरो बै गुबुनफ्राबो आंखौहाय बेबायदिनो फल' खालामफिनबाय। बेनिखायनो 46 समान 46 जानानै दङ, 46 जानानै दं। दा खोथाया जाहैबाय, नोङो गुबुनफोरखौ फल' खालामब्लानो गुबुनफ्रा नोंखौ फल' खालामो। बिदि उल्थां-फाल्थां फल' खालामनाय जायो। नोंनि फल' खालामनाया बैनियाव ओंखारहैयो, ओमफ्राय बैबो नोंखौ फल' खालामोब्ला बेवहाय मोनसे फ्रेन्ड जायो आरोखि, फ्रेन्ड, लोगो बेबायदि जायो। बेवहाय लाइकआ दङ, लाइकआ 73 जानानै दं, लाइकआ 73 बे रोखोम। अब्ला बेबायदिनो नोङो गुबुनफोरखौ फल' खालामनांगौ, अब्लानो बै गुबुनफ्रा नोंखौ फल' खालामबाय थागोन। दानिया अब्ला बेबायदिनो हमावहाय थांफिननि, हमाव थांनानै आङो जायखिजाया सानैसो फल' खालामनि। जेनेबा बेखौ आङो फल' खालामनोब्ला नैबेवहाय बिनि सावगारि दं, नै लग' दङ गोजौआवहाय, प्लास आइकन दङ नै, बेहाय थुनांगौ। आङो थुबाय। नै थुयोब्ला बिनि प्रफाइलावहाय फैबाय। बेवहाय फल'यिं लिरनाय दङ नैबे गोजायाव, बे फल'यिंआवहाय थुनानै होदो। अब्लानो बेखौहाय आङो फल' खालामनाय जाबाय। बेखौ आङो फल' खालामबाय। बेबायदिनो बेबो आंखौहाय फल' खालामफिनगोन, बेनियावहाय ओंखारहैगोन। बेबायदिनो आंखौ फल' खालामबावनि। गुबुन सासे नायनानै फल' खालामबावनि। बेखौबो आङो फल' खालामनोसै, बै गोजौआवहाय थुनानै बिनि सावगारि गोलै लग'आवहाय थुनानै थुबाय आङो। नै बेखौबो आङो फल' खालामनोसै, बेखौबो आङो फल' खालामनाय जाबाय। बेबायदिनो आंनि प्रफाइलावहाय आङो थुनानैहाय थांनानै नायफिनि, गाहायाव थुनि। नै गासै बेवहाय आङो दायो फल' खालामदेरबाय, बारायबाय, 48 जाबाय। नै 48, दहाय 46ल'मोन, दायो 48 जाबाय। बेबायदिनो आंनियावहाय नैबे 46आव दा बिसोर सानैया आंखौ फल' खालामोब्ला आंहा बेयो बारायगोन आरोखि, बे रोखोम। बे रोखोमनो फलोवार्सखौहाय बारायनो हायो। आरो फलोवार्सआ गासै बेहाय बेसेबां नांगौ होनदों? 1000 फलोवार्स नांगौ। आरो भिउसआबो बिदिनो अट'मेटिक जालाङो आरोखि। भिउसआ अट'मेटिक जायो। भिउसआ माने
बे नारखोलांबायल' थानांगौ नालाय बे नारखोलांबाय थानायावनो बे भिउसआ जालांबाय थायो आरोखि बेबायदिल' नङा ओरै नारखोलांब्लानो नोंनि भिडिअ'आ ओंखारहैब्लानो बे भिउसआ बारायलांबाय थागोन गुबुनफ्रा नायलांबाय थाब्लानो बे भिउसआ नोंनियाबो भिडिअ'आ नुजाहैगोन गुबुनफोरनियाव अब्लानो बेयो भिउसआ अट'मेटिक बारायलाङो आरोखि अब्ला दानिया बेवहाय नटिफिकेसन दं नटिफिकेसनावहाय नायनो हागोन मा नटिफिकेसन दङ बेवहाय नटिफिकेसन लिरनायावहाय थुदो नटिफिकेसनाव थुबाय नै बेहाय गोबां नटिफिकेसन फैयो आरोखि बेफोरावहाय मा फैदों बेफोरखौ फरायदो दा आं गाहायथारावहाय आं खोन्थानो नागिरदों नै बिसोरो आंजों नै गोबाङा फ्रेन्ड्स जाबाय आरोखि नै ना बिसोर फ्रेन्ड्स जाबाय नै फ्रेन्ड्स जाजोब्बाय नै दा बिसोरो आंखौ फल' खालामग्राफोर आरोखि ना बिसोरो आंखौ फल' खालामदों बिसोरखौहाय नै बिदिनो ओरै थुइला फ्रेन्ड जाजोब्बाय नै आंहा फल'वार्सआ बारायगोन बे नटिफिकेसनाव नायनानै बे गुबुनफ्रा नोंखौ फल' खालामदोंब्ला बेबायदि ओंखारफैयो बिसोरो आंखौ फल' खालामदों बिसिनि नैबेवहाय गोथां फल' लिरनायनि नुजाफैदों बेवहाय आङो थुना होयोब्ला बिसोरखौ आङो फल' खालामनाय जागोन ओमफ्राय आंखौबो बिसोरो फल' खालामनाय जासिगोन नै बेवहाय थुना होजोब्बाय नै होमब्लानो आंहा बे फल'वार्सआ बारायगोन आरोखि अट'मेटिक्स नै थुबाय आङो नै गासैखौबो थुनानै होबाय बे फल'वार्सआ आंहा बारायगोन आङो बिसोरजों फ्रेन्ड जाबाय आरो फ्रेन्ड जाबाय नटिफिकेसन गोबां फैनानै दङ नै गोबां नटिफिकेसन दङ नै बिसोरो आंखौ फल' खालामदों बिसोरो दा आंबो बिसोरखौहाय रिप्लाइ होनांगौ माने फल' खालामफिननांगौ बे गोथाङाव थुना होनांगौ नै बिदि गोथाङाव अब्लानो अट'मेटिक आंनि फल'वार्सआ बारायगोन आरो बिसोरनि फल'वार्सआबो बारायगोन उल्थां फाल्थां बे जाबाय मोनसे उल्थां फाल्थां आरोखि अब्ला बेबायदिनो फल'वार्सखौ बारायनो हायो ओमफ्राय भिउसआबो बारायलांगोन आरो बेबायदिनो मनेटाइजेसन खालामनानैहाय बे एप्सआवहाय फैसा खामायनो हागोन अब्ला नोंथांमोननो खोन्थानो थाखाय आं बेखिनिखौनो खोन्थाबाय नोंथांमोना बेबायदिनो खालामनानैहाय भिउसफोर आरो बेबायदिनो फल'वार्सफोरखौ बारायहोनो हागोन अब्ला एसेनोसै हामबायसै